तालिबानखौ हेफाजाब होनायनि अजदजों आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय 14 सुबुंफोरखौ हमदों। आसाम पुलिसआ मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायो। हमनो हानाय 14 सुबुंफोरनि गेजेराव सासे फरायसायाबो दंफायो होननानै मिथिनो मोननाय जादों। बोसोर नाङैनो बिफाया गावनि असे फिसाजोखौ जिनाहारि खालामनाय मुगैजाथाव जाथाया सोराङाव फैदों। गुवाहाटीनि पेटापारा ओनसोलनि गंसे भारा न'आव 17 बोसोर बैसोनि गावनि असे फिसाजोखौ थांनाय 7 बोसोरनिफ्रायनो जिनाहारि खालामबोदोंमोन। दायनिगिरिखौ सोनाब बंगनि कलकातानि होननानै सिनायथिदों। खामानि मावनायनि असिलायै गुवाहाटीआव भारा न' लानानै थादोंमोन दायनिगिरिया। रायजो सरकारा गोदान सोलोंथाइ खान्थिखौ फैगौ 2022 मायथाइनि 1 एप्रिलनिफ्राय दाफामनो थांखि लादों। लोगोसे सरकारा गासैबो सोलोंथाइ फसंथानफोरनि खुंफुंथायखौ फोजौखांगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों। रङियानि गुरखुसियाव पुलिसआ सिग्रोमनाय हाबाफारि लानायनि गेजेरजों 110 ग्राम ब्राउन सुगार ड्राग्स फालांगिरि जाहांगीर आलीजों गुबुन सासे सुबुंखौ हमनो हायो। गवालपारा जिल्लानि धनुभाङा सिलदुबियाव फिसाज्लाया गावनि असे बिफाखौ दानथारनाय जाथाया ओनसोल नाङैनो सोमोनांनाय थासारि सोमजिदों। जौ लोंनानै सानफ्रोमबो नखराव दावराव-दावसि खालामबोबाय थानायखौ सहायनो हायैनि जाउनाव बिफाखौ दानथारदों होननानै दायनिगिरिया सिमान लायो।